दिनै बुलायलायनाय सुलायलायनाय जाबाय जों बिथिंफोरखौबो जों बिजिरनानै जों रायलायनो मोनाखै हाखौ सुनो नाङा जुदि बिसिना हा सुजाबायब्ला माबा मोनसे जानो हागौ ओंखायनो जोङो गुड मर्निं अल आसा खालामदों बयनिबो थाखाय मोजां सान जागोन दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअनि गेजेरजों आं फैफिनबाय मैयानि समाव आं मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन दा गोबां मानसिया सोंहरदों जाथाया माबायदि आरो बहा जादों आरो माबायदि जादों दा जाथायाखौ जायफ्रा भिडिअखौ आबुङै नायबाय बिथांमोना फुरा मिथिबाय आरो सोरबा सोरबा नायिफ्रा एसेबां मिथियाखै दा अब्लाबो आं खोन्थानो गोसो जाबाय बे जाथाया जादों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिफुर गोबोरखि एबा गोरबोब दैलि बाजार बे एरियायाव बे जादों दा बेवहाय माखासे गावजों गाव एना एनि जानाय बा गावजों गाव बेबायदि बुलाय सोलाय जानाय बेबायदि जाथाया जानानै थांबाय दा मेनलि खार'ना मानि थाखाय बे जाथाया जाखो बे बाथ्राखौ गोबाङा सोंहरदों कमेन्टनि गेजेरजों दा आङो बे एरियानि नङा जिहेतु अब्लाबो आं एसे खबर लादों आरो आं थांनानै सुलाद लादों दा आं बेवहाय मिथिनो मोन्दों दा बिथांमोना बुंनो जाहैबाय थाफैनाय समनिफ्रायनो बिथांमोना 9था गामिजों मोनसे एफआरसि दानानै लादोंमोन बिनिफ्राय बेवहाय बिसोरो एसे गोबाव संसार जाबोबाय आरो बिसिबांनाखि हानि खामानि मावनांगौ अफिसियेल खामानि बेफोरावहाय 9था गामिजों मोनसे एफआरसि जानायलाय बिसोरो जयैनो गासै अफिसियेल खामानिफोरखौ मावबोदोंमोन ज'ज'यैनो आरो बाथ्रा खोथा होबोदोंमोन दि ज'यैनो जोङो मावगोन आरो जों गासै खामानिखौ अफिसियेल खामानि नन अफिसियेल खामानि गासैखौबो मावगोन बेबायदि माखासे बाथ्रा दंमोन नाथाय रिसेन्टलि मैयानि नखानाय मोनसे जाथाय जानानै थांबाय मैयानि दिनावहाय जेरैबायदि जोङो बे एफआरसि खुमुथि दंमोन जोंनिया जिथुनाखि जोंनिया 9था गामिजों एफआरसि खुमुथि मोनसेल' बे एफआरसि खुमुथि मोनसेयावहाय दरब्रै गामिया माने बेखौहाय बे एफआरसिखौ बोखावनायसै होननानै बिसोरो स्रिसि मावनायावहाय मैया डिपार्टमेन्टनि मानसि लाबोनानै बे हा गावसोर 20 बिगा हा हगारनानैहाय हानि लेखा लानायसै होननानैहाय बिसोर रायलायखोमानानैहाय बे डिपार्टमेन्टनि मानसिखौ लाबोनानै हा सुफैदोंमोन बे हा सुफैनायावहाय जोंनि मानसिया थांनानै बेखौ बादा हैनायावहाय बिसोरो गावसोरनो गिनानै खाग्लुंबायदों जोङो बेवहाय खुनु जों बुख्रु सुख्रु खालामाखै नाथाय हले बिसोरो दिनैहाय बे बिसयखौ लानानै बिसोरो जोंखौहाय दिनै जोङो मैया सावरायदों जेनेरेल मिटिं सावरायनानैहाय जोङो गोरोबलायनि माब्रैला जोङो सलुसन जागोन बेखौ जोङो हास्थायदोंमोन नाथाय हले दिनै बिसोरो बे दरब्रै गामिजों खौसे जानानै मेल मिटिङाव थांनायजों लोगोसे जोंनि मानसिखौ बुख्रु सुख्रु खालामदों बिथांमोना बुंनो जाहैबाय जिपिएस जाजासेया गामि 9था एबा मोनसे एफआरसिया जयै दङ जों समान समान थाखा फैसा हरदोंमोन जों दिनैहाय बिखानि थैखौ दै खालामनानै थाखा फैसा थाइसेबाबो थाइनैबाबो जों हरदोंमोन दिनैहाय मानो आलदा जुदा जानो मोनखो होननानै जोंनि माखासे समाजनि मानसिया ओंखारबोनाय जादों दा बेवहाय दरबा गामिनि मानसिफ्रा मिथिलाय सोंहैबाय मानि हासुखो जोंथ' एखे एफआरसिनि जोंथ' एखे समनिफ्रायनो जों जयै थाबोदों एखे समनिफ्रायनो जोङो अफिसियेल नन अफिसियेल जों फैसा खांनानै फैसाफोरखौ जोङो हरलायदों माबोरै जाखो बेबायदि सावरायज्लायनो बेबायदि जादों आरो दा बेनिखायनो बिसोरो बुंनो जाहैबाय मोनसे जेनेरेल मिटिं लासिगोन बे हौवा हिन्जाव गासैबो मोनसे एफआरसि एबा 9था गामिनि गासैबो हौवा हिन्जाव ज' फैनानै मोनसे गोरबो बाजारनि खोला फिल्डआवहाय मोजाङै बा गुवारै गेबेङै सावरायज्लायनायसै मिटिं जानोहाय जों थांहांदोंल'मोन जोंनि मानसिफ्रा सानै साथामल' थांदोंमोन बेयावनो जोंनि मानसिखौ बै खोलानि मानसिफ्रा ज' होसोनानै जोंखौ बुदों जोंखौ बुग्रा हिन्जावखौ नै दोखो दोखो बुदों जों बेखौनो जों दा एप्रिल हैनो थांनो नागिरदों जोंनि थाखाय मानसिफ्रा रावबो जोंखौ बासायनो गैयामोन जों सानै साथामल' हौवाफोरबो सासेबो गैयामोन उनाव हौवाफोर सानै साथाम बोखायबा हौवाफोरखौ बुदों नै बे फंबायखौबो गन्थङा थेंखाजोबदों फंबायाबो बेखौ बोखानायावनो नै बे बिनानावखौ दोखो दोखो बुदों फैनानै खानाय हमबाय बोबाय जोग्लिबाय बुबाय माने बेफोरबायदि जाथाया जानानै थांबाय दा बिथांमोननि लुबैनाया बेमोन जोङो मोनसे एफआरसि बा 9था गामिजों मोनसे एफआरसि जोङो गासै अफिसियेल खामानिफोरखौ जोङो जयै मावदों दा जों मा जादों मा जायाखै जयै जों मिथिलायनांगौ जयैनो जोङो मिथिनानै आरो जयैनो जोंनि प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनांगौ आरो गोजोनै सावरायलायनांगौ बे बाथ्राखौ लुबैदोंमोन दा जिहेतु जयैनो जुदि जोङो जिपिएस जाखाबाय अब्ला वालाय हाबबाय आरो हाबै बिनि गेजेरावहाय मा समाधान जायोबा माबोरै मा जायो माने बेखौ गुवारै गावसिनि गेजेराव सावरायलायनो लुबैदोंमोन बे जाथाया बेबायदिनो जादों लोगोफोर भिडिअआ बेखिनि आं हायोबा गाबोनफोर